खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै एसे हमनो हाखाबाय जानांगौ। दायो ससियेल मिडियायाव गोसारबाय थानाय मोनसे भाइरेल पस्टनि सायाव शर्ट आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना मिथिखादों एनिथिं एमजे ब्रादारखौ प्रिति नार्जिनारिया केस होबाय होनना, लोगोसे बिनि बिमा बिफाखौबो केस होबाय होनना मोनसे गोसारबाय थानाय भाइरेल पस्टआ थारैनो नंगौना नङा? थ' लोगोफोर बे गोसारबाय थानाय भाइरेल पस्टआ थारैनो नंमारगौ। माने प्रिति नार्जिनारिया एनिथिं एमजे ब्रादारजों लोगोसे बिनि बिमा बिफाखौ केस होनाया नंमारगौ। नाथाय बे नङा जे जेब्ला प्रिति नार्जिनारिजों आरो एनिथिं एमजे ब्रादारजों रायजोफोरखौ लानानै गोरोबलायफिननायनि उनाव बे केसखौ होदों, बे नङा। बे केसखौ प्रिति नार्जिनारिया जेब्ला एमजे ब्रादारा स्टारलिनाखौ लानानै खारदोंमोन अब्लानो बे केसखौ प्रिति नार्जिनारिया होखादोंमोन आरो बे केस होनायखौ निउसफोरावनो नुखादों। थ' बे केसखौ प्रिति नार्जिनारिजों आरो एनिथिं एमजे ब्रादारजों रायजोफोरखौ लानानै गोरोबलायनायनि उनाव होनाय केस नङा। नाथाय प्रिति नार्जिनारिया मोनसे बाथ्राखौ बुंखानांगौमोन जे मिटिंआव, आं एमजेजों लोगोसे नखरनि बिमा बिफाखौ रागा जोंफ्लांनानै केस होनाय जादोंमोन होननानै बुंनानै लाखानांगौमोन आरो बे केसखौ उइथड्र खालामफिनगोन होननानै बुंना लानायमोनब्लानो जेबो नंलामोन। नाथाय जेब्ला गोरोबफिनलायनायनि उनाव बे केसनि नटिसआ मोनफैनायनि उनावसो एनिथिं एमजे ब्रादारनिफ्राय गोसारदों। जानो हागौ एमजेआ गावनि बिमा बिफाखौ केस होनायखाय रागा जोंनानै बे पस्टखौ वाट्सएपफोराव स्टेटास होनानै लादोंमोन जानांगौ। उनाव बेबायदिनो मानसिफोरनिफ्राय गोसारलांदों। दाबो जेबो नङा, बिथांमोना गोरोबलायना केसखौ उइथड्र खालामना लाब्लानो जेबो गैला। जिहेथु बिथांमोना फिन खनसेबाव बुजिलायफिननानै रायजो राजाफोरखौ लानानै गोरोबलायफिनखाबाय आरो बेखौ लानानै एसेबां दावराव खालामबाय थानांगौनि गोनांथि गैया। बिथांमोना गोरोबलायफिनबानो जाबाय। थ' लोगोफोर बेनोसोमोन दिनैनि आपडेट भिडिअआ। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों।